Asunor tinta tuji presut khanya ye sagari. Hambai media person no kini oro sung imai phaion bagai kini sung ingma hingke mian rok social media nu khana kaise incident je Maharashtra no in respect khaimani sini Gumri district ni DM toit kani sakma bo Maharashtra no mane respect ya tai sini CM tongwa jagao ba sini unno respect ya tai CM hai borok se Diproni CM hai se Maharashtra malai nangke malai tong কিন্তু ব খরকসা আইএস খরকসা পাবলিক সার্ভেন্ট তাই সমাজনি একটা শিক্ষিত বড় হবজানাই বসে নিজেনি দফানি যে রাজানো রেসপেক্ট খায়া আমরা তো সিং খাদমা ইয়াফারাও মানে খাদুব আমরা তো সিনি 18 টাকার জলা জম্পুই জলা নি সিনি সিকলারক আমরা তো সিং তিনি প্লেসমা ভাবেনি বনকাইসা মেসেজ না মুসুঙ্গ যে যদি 4 দিননি বিসিङ অমনি জবাবরিয়া নানকে जों কতর আন্দোলন থানাই তাই বনো যে বনো হাইকে সাসপেন্ড মাখাইনাই হাইকে ট্রান্সফার মাখাইনাই অমনো কেসিনি সারা তিরপানি ইউডক এগেঙ্গैनाय जों गुमिति डिएम ना ग्राव खाइनाय सिनि पुरा खाइनाय सिनि वाइटेड न रिफान्ड जों खुनुनाय हामबाय ताइ सिनो तिनि फाइमान जाफायके आनि याग्रा दङ सिनि सिपाइ जिल्ला डिस्ट्रिक्ट नि भाइस प्रेसिडेन्ट राजु जमातिया के आनि ब्लक कमिटि नि सेक्रेटारि मेम्बार ताइ सिनि त्रिपुरा मथानि ब्लक कमिटि नि मेम्बार सेक्रेटारि बबो दङ ताइ जतो सिनि एग्लोयखनो जों नाखै बुंनाय ताइ दाबो कमगाना सि आनि नको सिपाइ जिल्ला डिस्ट्रिक्ट भाइस प्रेसिडेन्ट बनो all the media person जों तिनि सिनि 18 टाकार जला जम्पुइ जला YTF प्रेस मिट कैसा मा खालायखा एबा मा खालायनानै नांखा मिया नि इन्सिडेन्ट न जतन सोशल मिडिया अन नखना चिनि गुमति हांगरनि कैसा शिक्षित बरक ब चिनि हा बुबाग्रा बे साइनेस चिनि बुबाग्रा ताइ चिनि अनरेबल CEM TTADC नि चिनि सार पूर्णचन्द्र जमातिया बर काइसा मिया चिनि DM तरित कान्ति चाकमा बाय बिनि रेसिडेन्ट आबे बनि तंथाय जागाव मालायन थांमानि ब चिनि महाराजनि फन बुखसाया रिप्लाइ दिया इखे मिया महाराज ब खुद थांगै बय मालायन थांमानि ब बिनि गेटआव बिनि रेसिडेन्ट न बिनि तंथाय जागाव हाबनानै सुजुग रेलिया जों क्लियारलि अम साइमांखा काइसा DM काइसा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट ब काइसा पब्लिक सार्वेन्ट इखे चिनि अरो चिनि हाइनेस चिनि बबाग्रा बबाय चिनि अनरेबल CEM बर काहाम हामिया सालायनानै थांफुरु बनो बिनि रेसिडेन्ट हाब्रैया एबा बनो बिनि गेटआव नारगै कासुइ दंमोन अम काइसा डिसरेसपेक्ट चिनि हाबु बाग्रा न एबा चिनि CEM न अबन आंको कसाना मुचुगु जतन त्रिपुरा हास्ते तंनाय रक साइमानो जों कुसुं राजानि बिसारो चिनि राजा न डिसरेसपेक्ट खायखेमानि न चिनि जत बुकुं चिनि गुंथाय बारा न डिसरेसपेक्ट खायमानि खलायो आं चिनि DM सानो कयजानि मुसुगु नों क्लियर स्टेटमेन्ट दिदि तामनि बाङै चिनि महाराजनि फन खसाया ताइ चिनि महाराज बा CEM न तामनि बाङै नि रेसिडेन्ट हाब्रनानै मिया सुजुग रेलिया अब नों चारदिनि बिसिनि क्लियर स्टेटमेन्ट दिनानै उथुं जदि नों क्लियर स्टेटमेन्ट रिमाया इनके जों YTF सिरिं तंला जों बसका आगोबो फायनाय 4 दिन टाइम रुबो 4 दिन बिसिङाव न बजरि क्लियर स्टेटमेन्ट रिमाया इनके जों ऑल ओवर त्रिपुरा चिनि YTF बासावै बिनि रेसिडेन्ट थाङै जि बिनि रेसिडेन्ट ताला रेना हायसि जिन YTF नि फान फुरनाय हायसि जि महाराज जे डिसरेसपेक्ट खायनाय अब YTF सिरिं नाय तंला अबन कक साना मुसुगो जतो YTF रक एक्टिभली फाइदि जदि चिनि महाराज न चिनि CEM न चिनि दफा न काहाम क्लियर स्टेटमेन्ट रिमे अंका 4 दिन बिसिङाव न जों YTF हरङै बासानाय एबा फुनुगै दिना YTF नि फान्टा महासिति प्रहास्तेव आसनो हामबाय जतन खुनबाय।